गाइस इनके रख थामिल टाइट टाइट चलानो गुनी सैमा खना रुको जरा सबर करो जों तिनी आ नमै फैलायका कोन हान्दी चालो टी फुरिक बोथांगो हाल लगे ओमफ्राय yang kukuy ting bothang jak ओमफ्राय तागिरनो फुंनाय आबसुक माखा ओमफ्राय को yang हान्दी जों ताक आ लखलायलेखा आ फुंनाय रनो आदि ए गामलांनाय दि ए लाइट बाथन तखा ये तमाय रक साइदेमान नहीं आठो कटर सिंग्रे मास न रक जरा जरा ताबुंनि सरायबो सारक तो आठो कटर नुगिया खुबाय से पन अरे कहना क्या चाहते हो पन नायदे बस कटर आठो वा माथासे इबो फैना हादी इबो तामा आहिन हादी वा आरां कुचा सिबुं नकसल नायदे सेरा इनके जों बसुं माखान हादे जों तिनजाल थाङो चालु बासनि बसला बो आं के थाङो वा का बेरेन थामानि जों यांगा नमितिनो सबजाक होब्ला सुंनो जों ताइ बसुं मानायबा इसोनो माखता कार वा इबो कारफु इबो जाफानि पुथिसला जाफानि पुथि आरां kono gue makna di sini anak ini besok PPK basi songra kok ini buma yang ke ko beren pajang nograi sengke abainya nograi monsina sini ko yang basi song nih क्या बोला साले का खोपड़ी तोड़ साले wah thuk sana hini nai skang saito kha busuk naithok nukada sera nin buak re thuk samia napade gai sing tak bas kon bai sing abak lainai gai jono sesa na lainai समझ रहे हो कारफु jono masa ibo कारफु ubo japan puti ibo कारफु ko buku si bayang jar basi kon au rohono जों basi kon bai na lainai abo pona nari tai kisa athuklang saneka जों आथुनार खा गेसिनि बागो असक kon hadi जों मिया हरो इबो kai khangrai no mane ese गोबां मानजाक जों khangrai foto सेजे वा खेबजाक फैदे यासनि फोटो नायदे ओ माय गॉड ये बहुत बारिया ओंखाय रक्त नगुइ माखना जों तिनि आनो माने बसुं माखा ओंखाय रंना त फुनुका ओंखाय आठक नुखना बसु कटर जरा नुगिया खरक नायदि ओंखाय कमेन्ट खायसादि साबा नुखा आठक कटर ओंखाय बाक्सा सराय रक्त ताबक नि सराय रक्त नुगिया आं पिन्तासि नुगिया ओंखाय तिनिनो फर्स्ट टाइम आठक कटर नुगो ओंखाय रो कमेन्ट खायसादि साबा नुखा ओंखाय तिनिनि भिडिअ आमसु जरतिनो अंसिनाय ओंखाय जरा आनि चैनल कताल नायतनाय सब्सक्राइब खायदि जतनो हामबाय।